जोङो आसामनि दाब दाब जायगाजों लोगोसे गिबि खेबनि थाखाय देग्लाय सोनाब बंग बेंगलावहाय गिबि खेबनि थाखाय रंजालि बैसागु फालिनो बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो फुटबलनि नैबे मोसाखावरि आरो लोगोसे गुबुन गुबुन मेथाइ रोजाबगिरि बिथांमोनखौबो हांख्रायदों आरो नैबे समाव जोंनि फुटबलनि एक्ट्रिस फावखुंग्रि आयं सहेलायाबो दङ आदा राजेस दङ दा नै जोङो बासजों थांगासिनो दङ बे आयं सहेलाया मा बुङो थांगासिनो दङ जों वेस्ट बेंगलाव फार्स्ट बैसागु फोरबो खुंनो थाखाय जोङो नायलांबाय थादों लोगोफोर जों थांगासिनो नै आदा राजेस दङ नै आरो मेरला मोसाखावरि बिथांमोन आरो मेथाइ रोजाबगिरि बिथांमोना बाहागो लाहैनानै सोनाब बंग बेंगलनि जायनाखि सुबुंफोर बे सुबुंफोरनि गोसोखौ गोजोनग्लाय होनो थाखाय नैबे समाव सोनाब बंग फारसे रौना होगासिनो दङ नायलांबाय थादों लोगोफोर।